Who is Dilip Soikia? Dilip Soikia ya sir. Who is Dilip Soikia? Who is Dilip Soikia? भारत संबिजितनि सायाव बाथ्रा बुंनो दिलीप सयकिया सोर? भारतनि संबिजितनि सायाव दिलीप सयकिया नामा? Who is Dilip Soikia? Who is Dilip Soikia? बीजेपी दलनि बर' दैदेनगिरिफोरा येस सार बुंनायनि अनगा जेबो बुंनो हाया। बर' बीजेपीफोरखौ मा बुंनो? बिथांमोना येस सारनि बादैथ' एख' बुंनो हाया। येस सारनि बादै बिथांमोना एख' बुंनो हायि मोनसे परिबेस जानानै दङ। सिक्स शेड्यूल ट्राइबल बेल एन्ड ब्लकआव आखाइ होनाय माने बर'फोरनि बिखायाव आखाइ होनाय। दिनै दिलीप सयकिया ट्राइबल बेल एन्ड ब्लक बा सिक्स शेड्यूलखौ दांनाय माने जोंनि बर' हारिनि बिखायाव दांनाय। बाक्सा जिल्ला टीएमसीनि आफादगिरि दिपेन रामसियारिया आसाम रायजो बीजेपीनि आफादगिरि दिलीप सयकियानि हेंथायै गोबां गोख्रों बाथ्रा बुंदों। नंगौ बिथां टीएमसीनि आफादगिरि दिपेन रामसियारिया दिलीप सयकियानि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों एरै भारतनि संबिजितनि आगाननै सिगाङाव थांनानै दिलीप सयकियाया बाथ्रा बुंदों। भारतनि संबिजितनि सायाव दिलीप सयकिया नामा? दिलीप सयकियाया सोर? ट्राइबल बेल एन्ड ब्लकनि बाथ्राखौ दिलीप सयकियाया मा मिथिगौ? दिलीप सयकियाया बर'नि जारिमिनखौ मा मिथिगौ? दिलीप सयकिया मोनबायदिया बर' हारिखौ मोजां नोजोरजों नायग्रा नङा होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन रामसियारिया। बिथां दिपेन रामसियारिनि बुंथिबावनाय बायदिब्ला जुदि 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव बीजेपीआ बीटीसीखौ दखल खालामोब्ला 2030 मायथाइसिमहालागै बर'फोरा त्रिपुरानि ट्राइबेल सुबुंफोर बायदि जागोन एबा जोंनि बर' हारिया बीटीसीआव दंमोन बेबायदि थासारि जागोन। बीजेपी दलनि बर' दैदेनगिरिफोरा येस सार बुंनायनि अनगा जेबो बुंनो हाया। दिनै जुदि बीजेपीआ बर' हारिखौ फोजोबस्रांगोन होनोब्ला बीजेपीनि बर' दैदेनगिरिफोरा येस सार बुंनायाव सम लानाय नङा होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन रामसियारिया। आरो दिलीप सयकियाया सिक्स शेड्यूल ट्राइबल बेल एन्ड ब्लकखौ आखाइ होनाय माने बर'फोरनि बिखायाव आखाइ होनाय होननानै गोख्रों रावजों बुंथिबावदों बिथां दिपेन रामसियारिया। मैया आंबो निउसनि गेजेरजों बीजेपीनि आफादगिरि दिलीप सयकिया बुंनाय बाथ्राखौ आंबो खोनानो मोनदों। बाथ्राया खोब साननो गोनां जानानै फैदो। भारतनि संबिजितनि आगाननै सिगाङाव थांना दिलीप सयकिया बाथ्रा बुंदों। भारतनि संबिजितनि सायाव दिलीप सयकिया नामा? Who is Dilip Soikia? Who is Dilip Soikia? बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बा हयथ' सिक्स शेड्यूल एरिया बा बीटीसीआ जोंनि बर' हारिया बेसेबांबा संग्राम खालामनानै लाबोनाय, बेसेबांबा थैजों गेलेनानै लाबोनाय, बेसेबांबा बर' हारिया मुंख्लं जानानै आइजोफोरा जिनाहारि जानानै लाबोनाय जोंनि नैबे बीटीसीआव बा ट्राइबेल एन्ड बेल ब्लकनि बाथ्राखौ दिलीप सयकिया मा मिथिगौ? दिलीप सयकियानाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बागै मा नलेज दं? दिलीप सयकियाव सिक्स शेड्यूलनि बागै मा नलेज दं? दिलीप सयकिया बर' हारिनि जारिमिननि बाथ्राखौ मा मिथिगौ? दिलीप सयकिया मोनबायदिया जोंनि बर' हारिखौ बा हयथ' बीटीसी एरियायाव मोजां नोजोरजों नायग्रा सासे सुबुं नङा होनना जों मिथिगौ। मानोना थांनाय एमपी इलेक्शनाव बेसेबांबा भट होनानै दिलीप सयकियानो देरहासार जादोंमोन। बिथांनि खामानिया मामोन? बिथांनि डिउटिया मामोन? बिथांनि डिउटिया जोंनि এই बीटीसी ओनसोलाव बर'फोरा जत' समस्या दङ बे बाथ्राखौ पार्लियामेन्टआव लांनानै फैनानै समाधान खालामनायासो बिथांनि खामानिमोन। नाथाय बिथाङा जोंनियाव मा खामानि मावदो? बिथाङा जोंनाव थाखानाय जितु पावार थाखानाय मोनखानाय जितु जुद्ध खालामना लाबोनाय जितु फांसन बेखौ बिथाङा फोजोबनो नागिरदों। बिथाङाथ' मोनसे नेगेटिभ मेन्टेलिटिनि बाथ्रा लानानै जों बुंनायखौ नुदों। आरो बे समावनो बीजेपीआ जोंनि बीटीसीआव हाबनानै बिथाङा बीजेपी दोलोआ बीजेपीआव हाबनानै बीटीसीखौ दखल खालामनो नागिरदों। आरो दुखुनांथाव बाथ्रा थिग बे समावनो जोंनि बर'नि पलिटिकेल रिजनेल पलिटिकेलनि गेजेराव जोंहा दावहा। जोंनि गेजेराव दावहा नांनायावनो बीजेपीआ मालाबा हाबलांसिगोन ओरैबायसा बाथ्राखौ नुदों। दिनै 2025 मायथाइनि बीटीसी इलेक्शनाव जुदि बीजेपीआ जुदि बीटीसी दखल खालामोबा बा खुंथायाव जुदि फैयोबा आं मोनसे भबिष्यतबाणी खालामदो 2030
2030 हालागै जोंनि बर'फोरा बिटिसिआव माइनरिटि जागोन एबा जोंनो तारमाने नैबे बिटिसिआव जोंनि हारिया मोनसे दंमोन बेबायसा मोनसे परिबेस जागोन जेराव त्रिपुरायाव जेरै त्रिपुरानि ट्राइबेल मानसिफोरा त्रिपुराया जोंनिमोन होननानै बुङो थिग बेबायदिनो 2030 सनालागै बिटिसिआ जोंनिमोन होननाय जोंनि हारिया बुंनो लागा बाध्य जागोन अब्ला बे समाव बर' हारिया खैफोदाव दं नामा बर' हारिया खैफोदाव दङ बर' हारिया खैफोदाव दं अत्यन्त खैफोदाव दं बे समावनो जोङो ज' जानानै बिजेपिखौ होखारनाय पलिसिसो लानांगौ ज' जानानै बिजेपिखौ बोरै प्रटेक्सन होगोन बे पलिसिखौसो लानांगौ किन्तु जोंनि जितु पलिटिकेल पार्टी रिजनेल पलिटिकेल पार्टी जोंनि गेजेरावनो दाङाबाजि जानायखौसो जों नुनो मोनदों अब्ला बे समाव बिजेपि थानाय माखासे बर' दैदेनगिरिफोरनि नोंथाङा मा बुंगोन बर' बिजेपिफोरखौ मा बुंनो बिथांमोना येस सारनि बादैथ' एख' बुंनो हाया येस सारनि बादै बिथांमोना एख' बुंनो हायि मोनसे परिबेस जानानै दङ दिनै बिजेपिया जुदि बुङो पर्बत जरायाव बर'खौ उच्चेद खालामगोन बर' बिजेपिफोरा बुङो येस सार दिनै शनितपुराव जुदि 40-50टा बर'खौ एफेक्सननि थाखाय जुदि नटिफिकेसन पठायो इसोर बुङो येस सार दिनै दिलीप शइकिया बुंदो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलनि बाथ्राखौ बुंदो इयावबो बुंदो बिथाङा येस सार आरो गाबोन जुदि बुङोबा बिजेपिया बर' हारिखौ धंख' खालामगोन बर' बिजेपिफोरा येस सार बुंनायाव बेसे गोबाव टाइम नांगोन तो बाथ्राया जाहैदों मा जाहाथे त्रिपुरा बायदि जोंनि बर' माहारिया जाया जोङो खोब साननो गोनां मोनसे परिबेस जानानै फैदो जों रिजनेल पलिटिकेल पार्टिया लोगो नांबासो बिजेपिखौ प्रटेक्सन खालामगोन अन्यथा जों बिथांमोनखौ प्रटेक्सन खालामनो हाया दा बर' बिजेपिफोरखौबो माबा मोनसे कारनाव बिथांमोना बिजेपि पलिटिकेल पार्टिजों दङैयोमोन आं बे समाव बिथांमोनखौबो माने सावरायनो लुगैयाखै जों फैनांगौ गासिबो बुजिनांगौ बिजेपिनि बाथ्राफोराव सानफा एफा माबायसा मोनसे परिबेस बर'फोरा मोनबाय दं बिटिसि बाखिया मोनबाय दं गासैबो बुजिदो आरो बुजिनानै जुदि बेबायसा मोनसे पलिटिकेल पार्टियाव थाहैबाय थायोबा होनबाथ' जोंहा बुंनांगौ लागा एख'आनो गैया बे समाव बर'फोरनि खौसेथिनि सोमोन्दै नोंथाङा बुंगोन खौसेथिखौ जानांगौ होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बहुद माने आफादफोराबो बुंबाय दं जोंबो बुंदो खारन खौसेथिया जाहैबाय मोनसे हारिनि देरहानायनि मोनसे देरसिन मोनसे अस्त्र जोङो खौसेथि जुदि गैयाबा जोंनि माहारिया सानफा एफा जोबस्रांनायनि मोनसे लामायाव थांगोन दिनै दिलीप शइकिया ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बा 6 शिड्युलखौ दांनाय माने जोंनि बर' हारिनि बिखायाव दांनाय 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव दांनाय माने जोंनि जायगाफोराव गुबुन गुबुन हारिखौ होनानै मोनसे जोंनि जितु प्रटेक्सन संबिजिदा जितु होनाय आन्दोलन खालामना जितु मोननाय बे मोनफा मोनफा जोंनियाव गैया जानो थांबाय दं बेनि थाखायनो खौसेथिया अत्यन्त दरकार सियारनिसाय बर' हारिया देरसिन हारिनिसाय सियारा देरसिन नङा बे बाथ्राखौ सबबो मिथियो किन्तु सियारनि लुफाव जोंनि बर' रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसेथि गैया दिनैनि डेटआव जिहेतु दिलीप शइकिया बिथाङा बुंनाय बायदि बाथ्राया मावमार जायोब्ला बर'नि गेजेराव माबायदि थासारि सफैगोन बर'नि गेजेराव पास्ट टेन्स जि दंमोन जों आगोल जि स्कुलाव फरायदोंमोन पास्ट टेन्स बे बिटिसिआ जोंनिमोन बर' हारि होननाय मोनसे दंमोन जों मोनसे आन्दोलन खालामदोंमोन बेसा मोनसे परिबेगा फैगोन आरो जुदि फैयोबा खारन जों माइनरिटि जागोन इसोर गासैखौबो पावाराव फैनाय लोगो लोगोनो सब बोखारजोबना होगोन जों जितु मोननांगौ जोंनाव जितु पावार थानांगौ बेफोरबायदिया गैया जालांजोबगोन अब्ला बिटिसिआव बर'फोरा फांसनलेस जागोन 100% फांसनलेस जागोन भाई 100% फांसनलेस जागोन এই कारनाव फांसनलेस जागोन गासैबो पावारखौनो बिसोरनि आखायाव थाजोबगोन गतिके बिसोरखौ अत्यन्त टाइम गैया जोङो प्रटेक्सन होनायनि दानो टाइम गतिके ज' जानांगौ